थाबैनो खावलायबाय। दायो 14थि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय। दायो जोङो बेनिफ्राय नायगोन बर'नि दोरोङारि आसारखान्थि दिन्थिफुंनाय। बर' हारिहा जोंहा मा मा खामानि मावो, मा मा फोरबो फालियो बेफोरनि सोमोन्दै। बेयो जाबाय गिबि बैसागुनि सेथि दिन। बेवहाय जोङो मा होनो मोसौ गलि दङ। गिबि बाथौ सावनानै जों खुलुमजेनो बैसागु फोरबोनि गिबि एबा बेबो जोंनि ट्रेडिसनेल फोरबो नालाय। बेहाय बेनिफ्राय जों बर'आ आबाद मावनानै जायो। बेहाय जोङो आबादनि माखासे दिन्थिफुंनाय जोङो बेनिफ्राय फारि फारि नायलांगोन। जों मा नुनो मोनो आबाद मावनाय, थालिर आबाद, गय, माइ आबाद बेहाय गासैबो बेरखांहोनो नाजादों। बेनिफ्राय जों नेक्स्टआव थांनोसै। नायदो बेवहाय आबादा जोंनि नैबे जौसांसिम फैनांगौ, बैसागु थिलिनि खाथिसिम फैनांगौ खावलायहरनाय जाबाय। बेनिफ्राय नुनो मोनबाय जोंहा बर'नि मा बियो मागो फोरबो फालिनाय माखासे दिन्थिफुंनाय। जों बेलांगुर सावो मागो फोरबोआव। बेलांगुर दङ, रानि राजा बेफोरबायदिनो नाम बेलांगुरहा। बेनिफ्राय जों बर'आ ना फिसिनानै जायो। बेवहाय सेन, खखा दिन्थिफुंनाय दङ। नेक्स्टआव जों नायलांगोन फारि फारि। बिब्दिनो नायलांदो नोंथांमोना फारि फारि दिन्थिलांनोसै। गासैबो एक्सप्लेन खालामजोबनो हानाय नंला। बेहाय बर'नि माखासे जानाय लोंनाय, बर' हारिया मा मा जायो, मा मा ओंख्रि सङो, नेचारेल हाग्रानिफ्राय जों बुथुमनानै बेफोरबायदि माखासे जानाय लोंनायफोरखौ जों दिन्थिफुंदों, नुनो मोनदों। बेवहाय दामजु दामनाय, बेहाय बर'नि नैबे जाहैबाय हाथासुनि। बर'हा गिबि हाबा जायो जोङो हारि हिसाबै, बर'नि खान्थि हिसाबै हाथासुनि बे मोनसे मोनथिजानाय हाबा। बेवहाय बेखौ दिन्थिफुंदों दोरोङारि हिसाबै। बेनिफ्राय बर'नि दामनाय देनाय, खाम, सिफुं, सेरजा। जोंहा जोंनि बर' हारिया जोंनि हारिमुनि निजे आंगोनि दामग्रा देग्रा आखाइजों बानायनाय बेफोर माखासे दिन्थिफुंनायखौ बेहाय दिन्थिनाय जादों। बेनिफ्राय नेक्स्टआव जों नायलांसै फारि फारि। नायलांबाय थादो। जोंहा बर'आ नुवाखै गावनो माइ सौवो, सौग्रा आगजु जोंनो निजेनो बानायो। उलार ना उवार होनो उवाल। बेनिफ्राय नेक्स्टआव नै फारि फारि बर'नि दानाय लुनाय हिसानसालि। नायलांबाय थादों नोंथांमोनहा। बेवहाय एग्जामिनार दं, एग्जाम नाम्बार मोनो। बेवहाय सोर साबसिन बबे इउनिट दालाय आफादनिफ्राय साबसिन दिन्थिनो रोंगौ, मा आयदाखौ मोनदों, बैफोरनि सायाव माखासे एग्जामिनार फैयो। बेहाय माखासे रिप्लाइखौ थि होनो हायोब्ला मार्क मोनो। माने नोंथांमोना फारि फारि नायलांदो। दायो नैबेहाय फैबाय। बेहाय फानबारि दालाय एबसुनिफ्राय बेहाय नुनो मोनदों बर'नि बैसागुआव संक्रान्ति समाव जायोमोन ना स्नि साननि बैसागु फोरबो फालिनाय, माने स्नि तिथि माखासे मैगं जानाय स्निथि। बेवहाय गोबां रोखोमनि जों नेचारेल बर' हारिया हाग्रा बंग्रानिफ्राय मैगं दिहुननानै जायो। जों हारिया बैसागु समाव थिग गिबि संक्रान्तियाव स्नि तिथि मैगं जायो, जेराव बेखौबो दिन्थिफुंदों नेचारेल मैगं थाइगं। बेयो जाबाय बर'नि एम्फौ फिनाय, इन्दि एम्फौ फिनाय। बर' हारिया गावनो सि दानो थाखाय इन्दि सि दिहुनोमोन। बे इन्दि एम्फौनिफ्रायनो दिहुननानै लानो हायो इन्दि खुन्दुं लुनानै। बे हाबाफारिखौ दिन्थिफुंनाय जादों बेवहाय। इन्दि एम्फौ फिसिनाय।
बियो जाबाय बर'नि न'खर। बेखौ दिन्थिफुंदों मानिपारा दालाय एबसुनिफ्राय। बर'नि न'खरा माबायदि थायो बेनि माखासे नेम दं। साहा न'मा न' थायो, सानजाहा खनाजों बाख्रि थायो, खोलाहा सौरा न' थायो, सोनाबहा इसिं न'। बेफोरबायदि माखासे नेमखान्थि थायोमोन, नाथाय बेफोरनि नेमजों गोरोबनानै दिन्थिफुंनो हायाब्ला बेवहाय नाम्बार मोना। जिखुनु जा बियो बर'नि मोनसे न'खर हिसाबै दिन्थिफुंदों। बेहाय गलि दं, माइहुं नुनो मोनदों। एग्जामिनार फैदों बै जिरायनाया, बिथाङा एग्जामिनार, बियो सोंथि सोंगोन। ओरैहाय दैखर दङ, नोंथांमोनहा नुनो मोनदों। बर'नि